खामनि सोदोबजों गोमखांगोन अख्रां सिफुंनि देंखोजों रिंखांगोन मिथिंगा बिखा जथानि देहेकजों ओलोंरि थांगोन बैसोमुथि बिथा बागुरुम्बा बर'नि मोनसे सिनायथि बागुरुम्बा बर'नि मोनसे मोनदांथि फै जों दिनै बयबो बर'फोरनि दोरोङारि मोसानाय बागुरुम्बाखौ मुलुग दरबाराव सौखांहोनो मोनसे जारिमिन सोरजिगिरि
Jauh lama ya. अध्यक्ष उत्कृष्ट और मनमोहक प्रस्तुति सभी कलाकारों को Sebenarnya थांबाय आरोना बागुरुम्बा मोसानाया जोबोद एक्साइटेड जाबाय आरोना नुनानै बिराद मोजां मोनबाय बिराद माने इन्टारेस्टिं मोनबाय आरोना गोजोननाय मोनबाय जोबोदनो बिराद मोजांथारमोन